दाथ' नोंना हाखर जादोंनो नै हाय लोगोफोर आङो दा कलेजाव दंफैयो ओमफ्राय दिनै कालचारेल रेलि दं आरो नोंथांमोननो आङो देखायलांगोन हेलौ लोगोफोरा दिनै बिजनि कलेजनि मा होनोमोनलाय एनुवेल स्कुल उइक दिनैनिफ्राय जागायगोन ओमफ्राय दिनै कालचार रेलि दं आरोना ओमफ्राय मुङाबो खदालखा नालाय ओंखायनो खदालखौनो लाबाय आं नै दा जावख्लालि गोजौखौ गाहायखौ गोजौ हाखरखौ हाला हाखर हाला समानखौ हाखर हाला बिदि खालामला बायजोबनोसै आं खदालजों लोगोसे आंबो ना गुरहैफानो नागिरदों नै आब' रानफुनलि दङ ना गुरहैफानो नागिरदों आंजों खदाल खांख्राइ जावहैनोसै औ मानैसो मोनो खोमा नै मोजांथार नोंसोरो फाग्ला जाजोबथारगोन नुनांगौबा नै गुफुर नुजोबथारदों गासिखौबो जा साइज गोजाना एखेबारे ओरैबायदि साइज गोजानो फाग्लिफ्रा आयु माथो आरो गंगार बादि ना पे साइजथारलाय गथ'फ्रा नै एखेबारे ओरैबायदि साइज ना नै नैबेना नामा लावगि नैबेना नामा हारांगि सोरनावबा नांबाय नै आब'मोन दङ एखेबारे जि गुफुर गावदांथार फैथिबो नै ओरैबो दं नै हालुवा बिथाङा एखेबारे हालौनानै फैबाय मेंबाय हाग्लाना दहाय फाल नांनानै दोलालायदों र' थाथ'लाय चेनेला आंनि नङा दे नै बेनिसो सनियानि होननालाय बैराथि Oh my god, hinjaw godan बैराथि नामा लाजोब्बाय नै माबा हाल जांख्रा जाव खदाल नालाय ओंखायनो खदाल लाबाय आं दा जावख्लालाबायनोसै दाथ' नोंना हाखर जादोंनो नै
Oh my god. Oh my god. Oh my god. Oh my god, Konika. 파그산 좀 보아요. Hi, Huddersfield.
Hi, hi. Oh. Đây đi sao? Ôi, sao? Ai, tu suka kaiba? Are fashion se video जोङो बिराद मेंनानै सायायाव दसे थाफैथ'बाय ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय